Lwgwni Habaya गाबोन दङ ओमफ्राय जों दिनै थांखानोसै ओमफ्राय नै बिथांजोआ मबाइल थुगासिनो सासे हिनजावा आथिंबा नाहरगासिनो दा जों थांबाय दं बेलासिनि जारा सानाव जिरायना सानो आं नोंनि खोथा मानोबा गोसोआ बुङा बुङा नोंनावनो थाबथाना थायो 5 hours later ओमफ्राय दहायनो मोनफैदो जोङो हर जाबाय दा जाखां लोंखांनै दासो देखायनोसै आं हिनजाव गोदानखौ मालाय माबायाव मोनफैबाय बरमा बेंनाबारियाव ओमफ्राय नै सासेया मा थुदोंथाय खोमसिमोन नामा बे दिफोरनि र' एसे जोंहाबो होना लानोसै आखाइफोरा माबायदि थुदोंथाय दा नै आंहाबो फोनफासोबाय मेहेन्दिखौ नांलाजोब्बाय आंना नै ओमफ्राय हिनजाव गोदाना उन्दुनो ओंखारबायनो सासेया फोनगासिनो दे नुजालाय बोरो मा फोननो नागिरसोदो बाखिसोबाय खोना मालाय सिरि जाजोब्बाय मानसिफोरा उन्दुजोबसिगोन नामा इदिल' फोनबाय ओजा फोनलालै उन्दुनो ओंखारसोबाय गाबोन फुङाव फोनसिगोन सासेयाथ' उन्दुलांबायानो नों माला फोनखागोनलै ओइ जासिगोन र' दे मालाय डिजाइन बानायसिगोन The next morning
ओमफ्राय हिन्जाव गोदाना मोदोमनि Jonas, kep. Iya kah mana? Kan guna memang. Bukan apa